फ्रेंड्स दिनै इउक्रेन रासिया वारनि 23थि सान आरो बे 23थि सानाव नुनो मोनदों कियेव सिटीखौ रासिया बांसिननिफ्राय बांसिन एटाक खालामनाय नुनो मोनदों आरो मरिउपल जि सिटी बेयो 90% बरबाद जाबाय जोबस्रांबाय बेबायदि बुंदों इउक्रेना। थारैनो नोंथांमोना मरिउपलनि भिडिअखौ आंनि माखासे भिडिअ नुगासिनो थादों। स' मरिउपल जि सिटीनि थासारि बे थारैनो जोबोर गाज्रि, बे बाथ्रायाबो सैथो। रासिया बुंना लानाय बायदिब्ला इभान'किभ सोहोरखौ सेनानै लाबाय रासियान आर्मिया बेबायदि मिथिनो मोनदों आरो बेबायदिनो माखासे सिटी जेरै खेरसान, लिभ बेबायदि सिटीफोरावबो एटाक खालामबाय थादों। मिथिनाय बायदिब्ला 40 लाखनिबो बांसिन सुबुङा इउक्रेन नागारनानै थांबाय बेबायदि जों मिथिनो मोनदों आरो बार इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसनावबो इउक्रेननि बे थासारिखौ लानानै मिटिं जागासिनो थादों, नाथाय इउएनआ दिनैसिम मोनसेबो डिसिसनाव फैनो हायाखै बे दावहाखौ माबोरै जोबस्रांनो हागोन बेनि थाखाय बिथांमोना जोबोद मोनसेबो फाइनाल सल्युशनाव लाबोनो हायाखै बेखौ जों नुनो मोनदों। थारैनो इउएनआ बे बिथिङाव फेलार होननानै आं बुंगोन। आरोबाव मोनसे आपडेटआ जाहैबाय चेचेनियानि जि फर्स, चेचेनियानि जि दावहारुफोर बिसोरबो बे दावहायाव रासियाखौ मदद खालामनो थाखाय थियारि जादों। बिथांमोना बाथ्रा होदों बे दावहायाव थारैनो रासियानि जानानै दावहा नांनो थाखाय बिथांमोना रेडि होननानै बुंदों। नोंथांमोना फुटेजाव मोनसे गिथाव भिडिअ नुनो मोनदों, गोसोम जि उखुन्दै बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थारैनो रासियान फर्सआ बेवहाय मिसाइल एटाक खालामदों लिभ एयारपर्टआव आरो लिभ एयारपर्टनि थासारिया जोबोर गाज्रि हालोदाव दं। स' नोंथांमोना बे फुटेजखौ नुनानै थारैनो मिथिदों बेवहाय माबायदि जोबस्रांनाय लीला जादों। स' बेबायदिनो माखासे बेबायदि सिटीफोरखौ रासिया एटाक खालामबाय थादों, एयारपर्ट, थाव डिपो, बेबायदिनो हाथियारनि गुदाम बेफोरखौ एटाक खालामनानै फोजोबस्रांदों आरो इउक्रेनखौ जेसेबां हायो थाबैनो उइक जानो बा सारेन्डार खालामनो थाखाय नाजादों बेबायदि जों मिथिनो मोनदों। नाथाय दावहानि बे 23थि सानावबो दिनैसिम रासिया कियेव सिटीखौ सेनानै लायाखै बा सेनो हायाखै। नाथाय बिथांमोना दिनै मोनसे बाथ्रा बुंदों, रासिया मोनसे बाथ्रा बुंदों मा बे दावहायाव थारैनो कियेव सिटीखौ सेनाया बिथांमोननि थांखि नङा, रासियानि एम नङा, टारगेट नङा। जुदि कियेव सिटीखौ सेयो अब्ला इउक्रेना रासियानि सिङाव थांबाय बेखौ साननानै लानांगोन। स' बेबायदि बुंदों रासिया जुदि कियेव सिटीखौ सेयो थारैनो इउक्रेना रासियानि सिङाव थांगोन। बेनिखायनो बेखौ जेबो सेनानै लानायनि इउक्रेनखौ गावसोरनि आथिं सिङाव लांनायनि कोनो टारगेट गैया, रासियाजों गोरोबहोनायनि जेबो टारगेट गैया। बेनिखायनो चान्स होदों, स्कप होदों, बेबायदि बुंनो नाजादों रासिया जे सारेन्डार खालामनो स्कप होदों, माखासे सर्तखौ मानिनो स्कप होदों, टाइम होदों, बेबायदि बुंनो नाजादों। बेनिखायनो थारैनो इउक्रेनखौ बिथांमोना सेनो थाखाय टारगेट गैयालासिनो दावहाखौ नांबाय थादों आरो कियेव सिटीखौ बेंखननानै लादोंबाबो दासिम कियेव सिटीखौ सेयाखै बा सेबाय होननानै फोसावाखै। बिथांमोननि सर्तआ मामोन फिन नोंथांमोना आं खिन्थानि। इउक्रेना नेट', इउर'पियान इउनियन बेबायदि माखासे एलायन्सफोराव, मिलिटारि एलायन्सफोराव हाबनाङा, जइन जानाङा। इउक्रेना निउट्रेल स्टेट होननानै गावखौ फोसावनांगौ आरो गेरेन्टि होनांगौ जे नेट'आव हाबा आरो निउट्रेल स्टेट जामारनानै थागोन बेबायदि गेरेन्टि होनांगौ रासियानो, अब्लानो दावहाया जोबगोन। आरो डनेट्स्क आरो लुहान्स्क बे मोननै उदां हादर जि फोसावदों रासिया बेखौ मान्यता होनांगौ, गनायथि होनांगौ इउक्रेना। आरो क्रिमियाखौ रासियानि बाहागो होननानै गनायनानै लानांगौ इउक्रेना, अब्लानो दावहाखौ फोजोबनायनि थाखाय सावरायगोन बिथांमोना। बाय'लजिकेल वेपन, निउक्लियार वेपन, केमिकेल वेपन्स बेफोरबायदि हाथियारखौ बानायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो बुंबावदों मा USA, UK बेबायदि पावारफुल हादरफोरनि बा नेट'नि आर्मिनि आड्डा जानाङा इउक्रेना बेबायदि बुंदों। जुदि बेबायदि माखासे सर्तखौ जुदि मानिनो हायो बा बेबायदि सर्तखौ मानिनायनि जुदि गेरेन्टि जुदि होनो हायोबा इउक्रेना थारैनो बे दावहाया जोबगोन बेबायदि बुंदों। रासिया थारैनो इउक्रेनखौ सेनानै लानायनि जेबो थांखि गैया बा रासियाजों गोरोबहोनायनि जेबो थांखि गैया। बेनिखायनो दासिम दिनैसिम 23थि सानावबो कियेव सिटीखौ सेयाखै बेबायदि बुंनो नाजादों। रासियानि बे बुंनाया बेसेबां सैथो बे फोथायजाथावना होनजाया बा फोथायजाथाव नंगौना नङा आं बुंनो हाया। दिनैसिम 23थि सानालागैबो मानो कियेव सिटीखौ सेयाखै, बेंखननानै लादोंबाबो मानो सेयाखै, आथिं सिङाव लाङाखै ना जानो हागौ बिथांमोना माइन्ड गेमबो गेलेदोंबो जानो हागौ। मा थिक सेनोनो हायाखै, इउक्रेननि आर्मिफोरा बिथांमोनखौ लामायावनो होथेना दोनदो, फैनोनो हायाखै, ओरैबायदि जरदार जुद्ध खालामदो, ओरैबो जानो हागौ। आरो बेनिखायनो माइन्ड गेम गेलेदो, माबा मोनसेया सैथो बुंनो हाया। ना इउक्रेननि आर्मिया बिथांमोनखौ होबथादों ना बिसोर गावसोरनो सेया होननानै सेयाखै। अबयस्से नुनो मोनदों कियेव सिटीनिबो माखासे बिल्डिंफोरा लासै लासै बरबाद जालांगासिनो थादों। नोंथांमोना कमेन्ट्स लिरदो रासियानि आर्मिया सेनो ना सेयाखै ना इउक्रेननि आर्मिफोरा बिसोरखौ लामायावनो लाखिनानै दोनबाय थादों। बेखिनियाव आं नोंथांमोना पाकिस्ताननि बाथ्रा बुंनो नागिरदों। मा नोंथांमोना सानो ना इमरान खाननि सरकारा बायलांसिगोन? नोंथांमोना मिथिगौ इमरान खानखौ सापर्ट खालामनाय एमपिफोरनि अनजिमाया
179 आरो बिनि मादाव 152 PTI इमरान खाननि पार्टीनि आरो MQMP निया 7 PMLQ निया 7 BAP बेलुचिस्ताननि मोनसे राजखान्थियारि पार्टी बेयो बिसोरनिया 7 आरो आदार्स निदलिया 7 टटेल लोगो नांनानै बेसे जायो 179 पाकिस्ताननि नेशनेल एसेम्ब्लियाव 342 सीट दं बिनि मादाव जुदि बहुमत बा सरकार बानायनो थाखाय मेजरिटिया जानांगौ 172 नाथाय नुनो मोनदों इमरान खानखौ सापर्ट खालामनाय 39 GMP बियो नागारनायनि मोनसे चान्स दं आरो बिनि 39 आ थाङाबाबो सा 24 बागी MP बिसोर गासैबो माने इमरान खाननि हेंथायै गसंथेदों आरो बिथांमोना मा खालामदों इस्लामाबादनि सेन्ट हाउसआव गावसोरखौ रैखाथि होनानै थाहैदों जे बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों जुदि इमरान खानआ गावसोरनि जिउनि रैखाथिनि खोथा होनो हायोबा थारैनो भट होनायखौ सानगोन आरो गावसोरनि अन्तरात्माया जि बुङो बै हिसाबैसो भट होगोन बै 24 जुदि MPआ साइड जालाङोबा थारैनो इमरान खाननि सरकारा बायलांगोन ओजोंहाय अपोजिशनाव टटेल 162 जाना दं गासै अपोजिशन पार्टीफ्रा खौसे जानानै ज' जादों 162 जाबाय बिसोरनिया आरो बै 162 जुदि 39 MP जुदि इमरान खाननि सापर्टारा थाङोबा नङाबा 24 जना थाङोबाबो 24 जना जुदि थाङोबाबो अब्ला मा जागोन इमरान खाननि सरकारा बायलांगोन जुदि 39 MPआ इमरान खानखौ नागारलाङो अब्ला बेसे थागोन 140 मेजरिटिया जानांगौ 172 हमना ला बै सेन्ट हाउसआव थाहैनाय 24 MPआ थाङाबाबो बेसे जागोन नोंथांमोना साननानै 155 आ PTI निनो MPफोर स' 155 दो सरकार जाया 172 जानांगौ जोंहाय अपोजिशननो बेसे नांगौ टटेल 162 अपोजिशनाव मा पार्टिया लोगो नांदो नोंथांमोना बेखौबो खिन्थानि PMLN बेयाव दङ 84 जन MP ट्रिपल P माने PPP बेयाव टटेल 56 जन दं बिदिनो MMA आव 15 BNPM आव 4 आदार्सआव 3 टटेल 162 जुदि बै 24 बागी MPआ जुदि फैयोबा बेसे जाफैगोन नोंथांमोना मिथिगौ 162 आरो 24 बेसे जागोन नोंथांमोना साननानै नायदो 186 जागोन आरो 39 आ फैबाथ' 200 प्लास जालांगोन स' बेबायदि बिथिङाव नुनो मोनदों बै 24 जि सेन्ट हाउसआव गावसोरखौ रैखाथि होनानै थाहैनाय जि MP जाय बगावत खालामदों इमरान खाननि हेंथायै बिसोर जुदि भट होआबा थारैनो इमरान खाननि सरकारा गाबोन सबनियानोल'सो आलासि माने सानसे बा साननैल'सो बिथाङा सरकाराव थानो हागौमोन बिथाङा गावनि माने खाथि सोमोन्दो थानाय मन्थ्रिफोरजों गोबां सावरायदों लिडारफोरजों सावरायदों आर्मिजोंबो सावरायदों पाकिस्ताननि आर्मियासो जिहेतु हेंसालि सरकारखौ सालायखायो नालाय बेवहाय नुनो मोनदों पाकिस्तान आर्मियाबो इमरान खाननिफ्राय साइड जालांबाय डेट मिन्स इमरान खाननिफ्राय पाकिस्ताननि आर्मिया साइड जानायनि ओंथिया जाहैबाय इमरान खाननि सरकारा बायनाय स' पाकिस्ताननि जारिमिनाव मोनसेबो सरकारा दिनैसिम फुल फ्लेजेड 5 बोसोर सरकार सालायनो हाफेराखै बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिना लायो कमेन्टआव लिरदो आरो नोंथांमोना नाय अपोजिशन पार्टीनिया जिहेतु 162 जाखाना दं 60ल'सो MP नांबावगौ बिथांमोननो 60 मोनबानो 172 जागोन स' जोबोद थाबैनो पाकिस्ताननि सरकारा गोलैलांनो हागौ जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां नांदों प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम खुलुमबाय।